फायदि हिनके जों कक गोबां सायावै डाइरेक्ट जे दिनैनि टपिक दंमोन आ जागा आबनोति कक सालायनो टांगि हिनकाय निनिबो टाइम सेव नै ते आनिबो टाइम सेव नै फायदि हिनकाय जों चेंलायनायनो पुलिया सिगां ब आनि यूट्यूब कमेन्ट खाया रंजित गेमार होनै नि बानो साका मुसुक ननो आं फेसबुक व मेसेज खाजाक नायदि हनै बानो अकक साका इंगे चिनि सेकेंड कमेन्ट दंगो नायदि ब साजाव का तिप्रासा गेमार होनै ने बका साका नरकनि तिप्रा मथा रांगुस चामानि नायदि निनि फेसबुक व मेसेज रहजाक फालतु किरिजागि रिप्लाय खाया ताबुखाय फेसबुक व नै बानो साका हिनकाय अबका ताई खरकसा एरेंनि लामा बानो ताम साकानादि रां चाक्राक ताबुखाय ताम कक सारा गिया चांदा थुमु चाओ चाक्राक नि बानो कक साका ठीक न बरक आनो अकक साका हिनके आं आनि फेसबुक पेज हाबका आं बरंनि मेसेज नायख्या आ जागा कक हामियाबो अनेक सैजाक तै आं आबागै नरकनो बरंनि मेसेज न आं आनि यूट्यूब जे स्क्रीन शो खालालिया हिनके तै आं आनि फेसबुक मेसेज हाबमानि परे न सालमि ते प्रसन्जित हनै बर आनो मेसेज खालाजाक दारा जे चांदा थमो हिनमानि आबो कुबै कक दा हनै बरक आनो साउ हिनके आं अ कक न जे नेगेटिव बक फाइया पॉजिटिव फाइया जे आं वाना वई वान सुगै 3 घंटा जरते आं जेबनो नायतुखा तामो तंग तामो करि तामो कगनो साका हनै जे आफुरका आं रमिमानका अ कगनो हनै आफुरका आं फेसबुक व हाबै पोस्ट नोखा आरो तामो हनै सैजाक हिनकाय तिप्रा मथारक ताबुखाय चांदा थमै रां चाना बागि थुमलाय तंलायखा हनै अ कक आमथि सैजाक तै आबो सिमिया अ फोटो न जतन भाइरल खाय दङ कासे खाय पोस्ट नावै हिनके आं आफुरो नायतुखा आसल जे पोस्ट फाइमानि आबो बहुत जागानि फाइ हनै जतन खरसे मेसेज खायया जतन आनो कासे साका बमासा खाये ओलो लास्ट दिगि हिनकाय आं डाइरेक्ट पुरा मेन पेज ओ सौइया आबो उनका नायनोदि दा तिप्रासा बॉयज माने खाय बिनि जे फेसबुक पेज नि बुमुं उनका दा तिप्रासा बॉयज नि रिजाक ये आबो आं बिनि चैनल ओ माने बिनि पेज ओता काहाम के नाखिया बतामनो तै पेज तो खलायो कासे काहामनि बागै देखाय ना हामियानि बागै हिनै ये आं बिनि पेज ओ हाबै कासे के जतन ओ स्क्रॉल खाय नाय तला नाय थांका आबोनि परे फानो कासे पना काहाम करै हिनकाय नरक जे स्क्रीन ओ ताबो काहाम के नुगै मान खना जे अबो कासे ससै चादा थनमानि जे बिजय मिसल खायना बागै चादा थमो हनै भाइरल अंगै तंखा ये आं नरकनो सानामो संगो आबो कासे फेक सी तै अ चैनल जे ओनर मालिक अंखा आबो कासे आईपीएफ तिनि बरक से ब ठीक न कासे दुकान रो सामुं खायना जे बिना आरो प्रिंटर तना ब आबोनि प्रिंट खालायै हामिया खालायै सैयै आमदै खालाय पोस्ट खाय दङ आबो कासे काहाम के वानसुदि जे पोस्ट आबो डाइरेक्ट आमो फेक सी जे आमदै चांदा थमो हनै सामानि इनके आबोनि परे ब पोस्ट खाया ग्रेटर तिप्रालेन मानमानि बिनि राबार बागान सासु खिबिजापा क्या हनै इनके ताय कासे तंगो यां तिप्रा मथा मेम्बर हनै नरक नुगै तनखाना ये आमो हनकाय तिप्रालेन मानमानि मारि आमदै दिया हिनकाय ताय कासे नादि आबोंखा ब साका ग्रेटर तिप्रालेन तुबै फाके बुबा गरा हनै ब फुनोका इनके यां ताय कासे तंग तिप्रा मथा मेम्बर हनै आरबो नादि आईपीएफ ती रक बुवै कलांका ताखुक मंगल देबरमानो इनके आबोखाय तिप्रालेन नि मारि आमति दिया आबोनि परे बताय केसे पोस्ट नादि बुबाग्रानि ग्रेटर तिप्रालेन मानबायख्या दफानि लोकरक हामबाय बुबाग्रानो हनै ब साउता इनके आबोंखा ब जामदिके सामानि मीनिंग उनका कासे ब ग्रेटर तिप्रालेन मानै आबोनि मारि नै ब फोनुगो इनके यान्ते कासे दिगिनादि तिप्रा मथा मेम्बर हनै आ जागा नादि एटेक खालायजाका तिप्रा मथानि आदं रक सामुं सितर तांनाय आईपीएफ टी रक बाय हिनकाय आबो हनकाय आईपीएफ टी रक तिप्रालेन तुबुमानि मारि आमति हायदि आबोखाय लास्ट कक आं आबोनो सानामु संगो जे चांदा थमु हिनमानि आबो डाइरेक्ट फेक टाटाल चेंग्रा कक सी चिनि बुबागरा सनो सकां पुलानो साजा केबो चांदा थमुइ मांगलाक इनके अ कगनो जतनो चिनी बुबाग्रा सामानि कगनो जतनि बुखावनो चबजाक तंगो आ कक आबो पुलाबो तंनाय ते लासबो तंनाय जे चिनी बुबाग्रा सावो जों आ सामुंनो खायनाय
आसुकनो हामबाय